आं सानसे बे बुहुमखौ नागारलांगोन। नोंनिफ्राय आं बेसेबांबा गोजानाव थांगोन। अब्ला नों आंखौ नागिरबाबो मोननाय नङा जिउ। बेसेबांबा अननाय मोजां मोननाय होदोंमोन आं। दिनै आंनि अननाय मोजां मोननाया नोंनि थाखाय नंखाय जाबाय। मा गोरोन्थिनि थाखाय मुगैखो नों आंखौ? जेब्ला आं बे बुहुमखौ नागारनानै थांगोन, नों अब्ला आंखौ गोसोखांगोन। आंनि अननायखौ नागिरगोन नों। आं नोंनि बेसेबांबा गोजान जालांगोन सना। आंखौ नों नागिरब्लाबो मोननाय नङा। अब्ला नों हांमा सुरै सुरै मोदै हुगारनांगोन। आंनि अननाय होनायखौ गोसोखांगोन नों। नोंनि थाखाय आं दिनै फाग्लि बायदि सना। दा नेवसिलांमोन नों आंखौ। सानसे नों आंनि थाखाय मोदै हुगारनांगोन।